बरसा आं मिथिगौ दा नोंनि गोसोआ माबायदि मोनदों नाथाय मा खालामनो आंनि फिसाय आरो एमिया जोंखौ खोमसियाव दोनगासिनोमोन नाथाय दिनै मिथिबाय मोजाङानो जाबाय हामदो दे मिथिनायानो नंगौथ' आरो मिथिनायानो मोजां जादों माथो खालामबावनो आरो बिसोरदि बेबायदि खालामगोन माब्लाबाबो सानफेराखैमोन आंथ' आंना हिन्जावा बिदिसो आरोना होमबा गावनि बिबोनांजों बेनोथ' आरो बेजों लोगोसे बिसोरो फुराना लाभारबो जाहैबाय माथो खालामबावनो आरोथ' ना बेवाइफोर एमिया नों अफिसाव थांबा माने नों न'आव गैयाबा आरोना सानैजों रायलायबाय थायोमोन रुम सिङावबो रायलायो न'नि बाहेरायावबो रायलायोमोन आरो आंनि मेगनजों नुखादों बेखायनो बिदि जानो मोनबाय दिनै दे जाथ'बाय जेबो खोनासंथ'ला आं बिसिनि सोमोन्दै आरो बेवाइफोर आंखौ गाज्रि मोननाङा मा खालामनो आंबो जेखौ नुदों जेखौ खोनादों बेखौनो बुंदों मानो होनबा सोराङाबो आंनि फिसाय जाहैबाय माथो होनबावनो आरो आंबो दुखु मोना नङा गोबां दुखु मोनगासिनो सोरांजों हाबा जानानै माथो होनबावनो आरो दे गोरोन्थि मावदोंबा साजा मोननांगौ सानैबो बेनोथ' जाहैबाय आंथ' साजा होखाथारगोन फिसाय जेबो मिथिया आङो जोंखौ जुदि बिसोर थगायदोंबा साजा मोनगोन बिसोरो दे अब्ला बेवाइफोर आं दसे खामानि मावहैदिनि आयौ सुरिया आंखौनो बेबायदि साननो हाबायना नाथाय मानो बेफोरबायदि बुंनांगौ जाखो दिनै आरो सोरांजों आंजोंखौ एसेबां गाज्रि सन्देह दाना बरसायाबो आंखौसो गाज्रि मोनबायना आंनो बिदि खालामनाय नों जुदि मानोबा आंनि एथ' मोजां लोगोआनो आंखौ बेबायदि साननो हाबाय आरो जुदि आंथ' नोंनो गासिबो खिन्थाजोबखायोना मा खिन्थायै दङ दिनै बरसायाबो आंजों मोजांखौनो रायलायगुलायासै बिदिबाथ' नोंबो आंखौ गाज्रि मोनबाय न' बेनिखायनोथ' आंजों मोजां रायलायासै दाना सोरांजों रायलायबाबो दायसो जासै जानायालाय जाखासिगोन मानो जाया जानो दिनै नोंबोथ' हाबा जाबायना सोरां अब्लाबो आरोलै जोंथ' जास्ट ओरैनो रायलायल'सो नंखाय दिनै एसे रायलायबाबो दाय जासै बेबायदि सम फैबायना आंनि जिउआव आरोथ' नोंसोर आंखौ फोथाय दा फोथाय जोंनिसो बेबि बियो बरसा सोरांनि नङा सोरां आरो आंनि गेजेराव जेबोआनो गैलाबा जा दंमोन गोदोसो दंमोन आबासोला आंनि दिनै नोंखौ लानानै बायदिसिना सोंथि खालामदों मानसिफोरा नाथाय आंथ' मिथिगौ ना मानोथो बिदि बुंनाय दोनहो नों जुरि आरो बिदि बुंनो मा गोनांथि दङमोन माथो जाखोब्रा आंना हिन्जावालाय बेखौ लानानै जारला जाबायना दाना मासे डिस्टार्ब बेलाय गोसथोनायजों खारबानो जासैमोन अफ रैखा मोनगौमोन साला एसे गाज्रि सन्देह खालामदों बे आंसो एमिनि गथ'नि बिफा जाहैबावबाय नामा आंनो मिथिया माथो होमबालाय मा जाबावगोनब्रा बे हिन्जाव सासेजोंलाय मासे एथ' मेगन गोसालै बेलाय रायलायबानो गथ'निसो बिफा जाहैबावबाय आं लोखिसारा हिन्जाव लानानै डिस्टार्ब मोनबाय आं दाना नै आबा सोरां हाजुरि बिहामजोआनोथ' माथो जामारखो आबा हो माथो जामारखो मा मिथिगौब्रा मालायबा मा जाखो बेनोथ'हाय आबा माथो बुंबावनो ओमफ्राय नै आबा ओमफ्राय आं माबा सोंनो नागिरदोंमोन आबा नोंनाव दे सोंदो आरो होमबालाय नै आबा सोङा नङा दिनै सोंगानोसै आङो खेबसेबाबो गोसोआ एसे स्रां मोनथोंसै आंनाबो माथो सोंदोंमोन नोंहालाय नै आबा बेखौथ' मिथिखायोआनो दा नोंजों आरो एमि आइजों सोमोन्दो दंमोन होननानै ओमफ्राय माने नै आबा एमि आइजों नोंजों जेबोथ' गैखायामोन दा नंगौना आबा माथो नोंबो सन्देह खालामदों नामा नङाहाय आबा आं ओरैनो गोसोआ स्रां मोननायसो सोंगारगारदोंहाय माथो खालामनो आबा जुरि आइयाबो माथो मा सानो मा बुङो बे फाग्लि हिन्जावनि खोथाखौनो लायो नामा गाज्रि हिन्जावखौसो लाफ्रांबाय आं दे आबा जाबाय दे जेबो नंला बाथ्राया नङाबानो जाबाय आरो नै आरो जुरि आइखौ हाबा खालामनानै लाबोना दोनफैनानैल' मा जानो आबा फिसायनि दायथ'खौनो लायाबा नोङो जानो मोन्दों लोंनो मोन्दों थानो मोनगासिनो
माथो नांबावगौ आरो बेथ' बे आबा आरो थेवबो नोङो जुरियाखौबो एसे खाथेर खालामाबालाय आबा बेहाबो बोरैबा बोरैबि सानलायलांबाय बियो बाद दे आयै हिनजाव मोजांनि आखला बिदि जायो नामा आयै नंखायावनो सन्देह खालामनानै दाय खालामनो सानदों बे नैहाय बिफा जोंहा न'आवनोथ' मा जालांनो हमखो होमबा दिनै नै आहा माथो जालायखो जानायानोथ'हाय माथो दावराव दावसिसो जाहांनो हमबाय जोंहा न'आ बेनोथ' हा बुङाबालाय बोरैथो मिथिनांगौ जाखो आंलाय मा बुंबावगोन बिफा मा बुंबावगोन सोरखौ सोर मा बुजायबावगोन मा होनबावगोन जोंहा बिहामजोजों बिहामजो आहा माथो दावहासो जुरिजेनहांबाय आहा बिदिबालाय बोरैथो जाबावनांगौ जाखोसै संसार जानायालाय दा संसार जाहांनायावनो बिदि दावराव दावसि जाहांबालाय देनां उनफ्रावलाय मा जाबावगोन मा जाहैगोन दावराव दावसियानोथ' हामाखौथ' लानानै जाखो मा होनना बुंबावगोन बिफा माबोरै बुंबावनोसो जाबायहाय आंना माने जोंहा बिहामजो उन्दैया जुरि आइया आरोना एमि आइजों आरो सोरां आबाखौ एसे बोरैबा बोरैबि गोरोन्थि बुजिलायना दङ नामा ना मा होननांगौ जाखो आङो जोंहा एमि आइनि फैनो गोनां गथ'खौ जुरि आइया माने बेलेग सन्देह खालामगासिनो माने सोरां आबानिसो होननानै बुंगासिनो सोरां आबानि बेलाय बोरै जानो हानांगौ ओं बिफा ओं बेबायदिनो बुंगासिनो जुरि आइया दा आं ओरैसो जानो ना ओरैसो जानो जानानै दङ बे जुरियायानोथ' आहा मानोथो बेबायदि साननांगौ जाखो बेलाय आहा बेबो मालाय साना मानो जानो दिनै एमि आइजों सोरां आबाजों सोमोन्दो गैया नङा दङमोन दंनायालाय आरोथ' नै बेल' नङा बाथ्राया दाथ' बिसोर मोनसे न'आवनो थायो बेफोरखौनो साननानै जुरियायाबो एसे बोरैबा बोरैबि गोरोन्थि बुजियाखै बियो नंनायालाय नंगौ बाथ्राया अब्लाबो जुरियायना जाद्रायासै खोमाना सोमोन्दोआलाय जा दङमोन सिगां समावनो जानानै थांबाय आहा बेफोरखौलाय दालाय मानो बुरखांबाय थानांगौ जाखो मानो रायखांबाय थानांगौ आहा बेफोर बाथ्राखौनो लानानै दावराव जाबाय थाबालाय माथो जाबावनांगौ जाखो हा बेनोथ' जाहैबाय खोथाया दा एमि आइयाबो नङा होनो गाबगुलायथारबाय सिबाय बेहाबो आरो जुरि आइयाबो गाबै गाबै बुंबाय बाथ्राया नंथारगौ आरो नंथारगौ होननानै दा आं बिनिखौसो खोनासंनो ना बिनिखौसो खोनासंनो जानानै थाबाय हा नोंलाय सोरनि बाथ्राखौथ' नंगौ सानखो बिमा आंथ' बाथ्राखौ नङा बायदिबो मोनदोंहाय जोंहा फैनो गोनां फिसौआ आबा बरसानिनो जाथारगोनहाय बे आइ आफामोननो साखौनो खनसे स्राय हैनोसै आङो आरोथ' आंलाय एमिनिफ्रायबो गोथावसिन फुदुंखायो दा आइ आफायामबा लोंबाथाय लोंबाय थानो गोसो जालायलायगोन बियो आरोथ' नै बिफा जुरि आइयाबो आबा बरसानो एसे बुंब्र'ना होनाय बायदि जाबाय दा ओमफ्राय नै आबा बरसायाबो बिहामजोजों रायलायहां रागा जोंहां माहां जागासिनो दङ बिहामजोनानोथ' बुंनायानोथ' मानो बिदि बुंनांगौ जाखो देनाय हा एसे बोरैबाथ' मोनखागोन ना आयु माथो बिसोरलाय बोराय बुरि आंखौसो रायखुमागासिनो आरो आंहा बेखौनो बिसोरनोनो एफा मोजां एफा आराम साहा फुदुंलायनानै लाबोदोंमोन हा बेनोथ' जाहैबाय दा खोथाया र' बिसोरो मा रायलायो मा रायलायखुमायो खोनासंनि आंबो हले जुरि बिहामजोनि बुंनायाव एसेबो फोथायनाय मोनासै बा बोराया आंनि खोथाखौसो फोथायनाय मोनबावलायाखै नामा आंनो एसेबां नुबोबाय सोरांजों आरो एमिखौ लोगोसेयैनो जयै आरोथ' मेरलाबो खोनाबोबावबायसो आङो थेवबो बिसोरो आंनि खोथाखौसो फोथायनो मोनबावाखै एमि बुंनायाबा गासिबो नंगौबाबो नङाबाबो आरो आं बुंनायाबा जेबो बेसेन गैया फिसायाबोथ' बेनो बे आरो बिहाव बिखुनजोआबो बिदिसो एमि आइखौथ' दा जों जेसे हायो खुसिसो लाखिनांगौ आरो नै दाना मा जानांगौ मा जाखो होमबा दसेनो मा जायो मा थायो मा होनबावनांगौ जाखो बिसोर गथ' माखासेखौलाय र' दा जिखुनु आं आबा बरसाजोंबो रायलायनायगोन नैहाय बिफा आबा बरसानिनो जाखागोनहाय जोंहा फिसौआ ना मा होनो नोंलाय हा जोंहा आबा बरसानो जायाबालाय हा सोरनिथो जानांगौ जाखो जुरि बिहामजोना एसे हामद्रायासै नामा बुंनायफोरा नैयासो एबार नोंसिनि साहाखौ हैबावगोन आंसो लोंजोबनोसै साहाखौ नोंस्रा एमि बिहामजो मोजां फुदुंनाय साहाखौनो लोंबानो जाबाय दे नोंसोर मानियाबालाय माथो जानो सैथोआ सैथोखा सानसेबाबो मिथिखायो बयबो दे रायखुमाबानो जाबाय आंखौ बेसेबां हायो रायखुमा जेबो अरजाग्रांबाया
दे माथो खालामबावनो आरो दावराव दावसियालाय बेबायदिनो सम सम जाबाय थाखासिगोन बिहामजो फैबाय जेराव न'आव मालायफोरनिखौसो खोनायोमोन आङो बिहामजो फैबालायनो न'आव बिदिनो दावराव दावसि जायो नै आबा बरसा आयु हाबाब आबा आं बेफोरबायदि दावराव जागोन होननानै सानथाराखैमोनहाय नाथाय नै आबा मोजाङै खोनासं आंनि खोथाखौ जेखियानो जाया मानो सैथो नंखाय बेखौथ' आं मिथिला अब्लाबो एमि आइखौ दुखु होनाङा आबा सेया खालामनाङा आबा आरो नोंहा फोथायनाय गैया नामा एमि आइनि सायाव दंनाय मान गैया जानो जुरि बिहामजो होननाया नङाबो जानो हागौ आबा आरोलाय आबा सोरांजों आरो एमिजोंलाय जा दंमोन गोदोसो दंमोन दाथ' आरो जेबो दा बुंसै आयै आं मिथिखागौ आं मा खालामनांगौ मा सैथो मा नंखाय बेखौ रावनिफ्रायबो सोंनो गोनांथि गैया आं नै आबा एमि आइजों मोजाङैनो रायलायनांगौबा नङाबा दुखु मोनगोन ना बियो मा जानो हमलांखो आंनि न'आवथ' माबा सुनिसो हाबबाय नामासै एसेबांनो मिनि खुसिबो थायोमोन लायो एमि आइजों जुरि बिहामजोजों मानोदि बिदि जाब्रबखो बुजिनो मोनलायलाङासैहाय आङो मा खालामदों बिमा फिसा सानैजों मा सानबाय थाखो दासो जोंखौ खबर लानो दासो जोंखौ सोंनो सम मोनबाय नोङो बरसा आरो दहायनिफ्रायनो आंनो जे रायलायगासिनो गैया नाथाय खेबसेबो रायलाया आंजों मोजांखौनो दासो सोंफैनो फैदों माखौबा जोंखौ मा खालामदों होननानै आच्छा आंखौसो दुखु मोनना दं नामा बिमा फिसा सानैबो नोंबोथ' आंखौ गाज्रि मोनखादों आंखौ बायदिसिना सानबाय नोंबोथ' जेरैबायदिनो बेखायनोथ' नोंबो आंजों मोजां रायलायासै ना नंगौ दा दे जेबो नङा दालाय माथो आरो सानखासिगोन जेराव आं बुंनानैलाय मा जाबावनो ना आंखौनो फोथायनाय गैयाबालाय नोंखौ बिदि होनदों नामा आं होनाखै अब्लाबो मिथिगौ आङो नोंनो मोजां रायलायखायासैबालाय नंखागोन नोंबो डाइरेक्ट आंखौ बिदि सानबाय आरोना नों अब्लालाय मानोथो आं एसेबां रायलायबाबो रायलायाखै नोंलाय बुंलाय एम' मानसि आरो नावलाय नाया माथोसै आङो आंखौनो नोंबो ट्रास्ट खालामाबा नायाबा आं रावखौबो सोर बुंनाय नोंखौ ट्रास्ट खालामा होनना बुंनांलाया दे मिथिखाबाय आङो आंखौ ट्रास्ट खालामाखै होनना नोंबो आंनि जिउनिफ्रायबो बांसिन ट्रास्ट खालामो आं नोंखौ सोरबा माबा होनबानो फोथायगोन नामा आं मिथिया नामा आं सैथोआ मा बरसा बिदिबा नों आंखौ गाज्रि मोनाखै नोङो नों आंखौ फोथायो हा नोंनि भरसाया गुबुननि रावाव गोजावग्रा नङा सोर मा सानो जेबो नांजाया आं सोरबा बुंबानो जागोन नामा फैनो गोनां गथ'आ जोंनि बेबिसो बेखौ आरो रावबो सोलायनो हाया मा मिथिगौ बेलाय जुरियालाय बे नुदों ना मादों बे बुंबानो जागोन बेथ' नङाना बरसा नोंथ' मिथिखायोना आंथ' दिनैसिम नोंनो मोनसेबो खोथाखौनो लाखुमाफेराखै सोरां आरो आंनि सोमोन्दैबो गासैबो खोन्थाजोबदों आं नोंनो सैथोयैनो खिन्थाजोबखादों आङो जेबो बुंनो गोनांथि गैया बरसा नों आंनि गोजानावथ' थाङाना हा नों आंखौथ' गाज्रि मोनाखैना नोङो हा बुंलाय बरसा ना आं नोंखौ रागा जोंदों ना नोंखौ गाज्रि मोनदों रियेलि माथो आइ रियेलि लाभ इउ ना बेखायनो नोंखौ मालाबाबो गाज्रि मोनफेराखै आं मोननोबो साना दुखु दाजा आं दंना नोंजों जुरियालाय मा हिसाबै बिदि होननो हाखो बेलाय आंनि फिसाखौ मिथिया बरसा एसेबां बिदि बुजिबायना बियो जोंखौ सोरांखौ आंखौ आयु मा जानांगौ मा जागासिनो आंनि जिउआवलाय एबारनि गोदान बोसोरालाय आंनि थाखाय मोजां नङासै नामा एम' इयो बरसा अबाव थांनो नागिरदों नोंलाय नों नङा जों मा अबेयाव थांनो नागिरदों जोंलाय जोंनि न'आव मायो जोंनि न'आव नों थांनो होनबाय थाखायोमोन ना
जोंनि न'आव थांसै नाथाय हरखाबै बरसा आइ आफाया मा होननांगौ जोंखौलाय? जेबो नङा